आब' मोजां खालामासै बायदि मोनबाय आङो माने बे गथ'आ दा गोजांनानै बोरैबा लोमजानानै थैबायबायबालाय आरे दोन अबहाय आरो बियो थैनो नानि नों मिथिया थैगोनसो आरो बे मायबा एथबां जायो लोङो मानसियानो एकदमबारे जेबो गिनांगौ गैया दे इखो मानसिया थिगैनो दोङो जेबो जाया इनाव आयै आब'आ उन्दुनो हागोन आरो औ नानियाथ' थिगैनो बुंदों अबहायलाय आरो बे एथ' गुसुआव उन्दुनो हानो बाहेराया खुम्बुलु गांसेजों आंथ' गोजाङा थैगोनहाय आब'आनोथ' जे फाग्लि बानायोहाय मादि साजा होयो बेलेग साजा होबाबो जागौमोन दे दे आरो आंबो मा खालामनो हानो दे नोंसोर जेबो मिथिया बुंबायना आङो आरो पिंकि मामि नोंबो एसेबो आफानो माबा मोनसे बुंनांगौबा मोनगोनसो आंजों बेखौबो खिन्थानाङा जे नोंबोखौ आङो मिलिसाखौ बाहेरायाव गलियाव फुथुदों होननानै नङाबा बेथि मोनगोन आंजों सिरि उन्दुदो नङाबो लेखा एसे एनै लिरनानै दालाय जाखांबाय लुंखांबाय मा नांबावगो जागोन आंथ' खिन्थाखाया आब' मिलिसा बिहासो खिन्थानानै गावहासो साजा मोनबाय दा बेखायनो आंनि बारगा खामानि मावनाङा गासैबो आं बुंनाय बादि सोलिनांगौ गथ'फोर नोंसोर बिमाखौ एरै माब्लाबाबो दाहोखा मिलिसायाथ' बिदिनोखा मानो होनबा आं बिनि बिमा गुदाय नालाय बियो आंखौ गाज्रिल' जाजानो लुगैखायो आंजों बिफाजों रायजो जाहोनानै बे न'निफ्राय थांहोनो गोसो जायो इयो एबार मोनदोंना साजा गोरोन्थिनिफ्राय साजा मोनबोलासो सोलोंनो हायोहाय गोदान माबाखो गाज्रि आखुल दिन्थिबालाय साजाथ' मोनखागोन मानो होनबा नंथारेबाबो एरना हरो नंगौबाबो बायदिसिना बुंनानै आंखौ बारा बुंना होयोहाय दे जाबायसै आब' हा माथो रायलायबाय थाखो दे नों साजा होयो होबायना आब' मिलिसायानो एथ' गुसुआव मोसौजों उन्दुनो हागोन आंबा खुम्बुल जोमनायानो गोजाङो उन्दुलांनो ओंखारा मोनायाव मा साजा होखायो दे आरो आइया आब'खौ ओइ मामि थांनो दोहैदो ओइ मादै नों आंनो नोंनि देलायग्राखौ होलांनो होननाया होलांगोन दा मेकआपखौ नुद' गथ'आ दानिफ्रायनो बिमादैनि मेकआप होनोनो मोखांफ्रा गाज्रि जागोन ओरैनो मानसिया गुसुंखा जागोन दे नानि आंनि मेकआपखौ नों लाखिबानो जाबाय माखो लाखियो ओरैनोथ' जोंहा नानियाबो किउटहाय आब' मानोलाय नों बासियो नुबायना आयै मादैया मा आंखौ किउट होनदों ओं जोंहा नानिया बिउटिफुलखा मानोलाय किउट नङा जानो आंनिथ' फेभरेटखा पिंकि नानि आंनि जोना मादै थाथ' होमबा आं दा उन्दुनोसैलै दे थाब उन्दुनांगौ लेखा फरायखांबालानो ओंखाम जाखांबा दसे रेस्ट लानानै उन्दुनायानो मोजां आदा जमलायाथ' थाबखौनो उन्दुआ गाबोननि स्कुलाव ओमफ्राय सिखारनो बागोन दे ओमफ्राय नानि दे जोंहासो रायलायनो बावगारबायहाय बेफोरनि चक्कराव नोंजों मोजां जिरायनानै रायलायनो साननाया जमानो दे टेनसन लानाङा दे बेफोर जि जादो सोलिबाय थानो हो आब' माथो खालामबावनो गाज्रि गथ'खौथ' सबक सिखायखानांगोन ना बेनोथ' आरोहाय ओमफ्राय नोंहा बेरायनो थांनो होननाया मा जाखो बेरायहैदोंना हैयासै दाख्लै निउ इयाराव थांनो गोनाङा बेबायदि थाबाय थानानै जानाय नंला आङो फाइनाल खालामबायलै बे आदा खामानि नागिरनायावनो थांमारसै आङो नानियाथ' बुजायबाबो लाया मानिया खोथाखौनो सोरदि फैसा हरगोन जोंनो बेखायनो राहाबो गैया नालाय आरो आखायाव थाखा फैसा गैयाबाथ' माबायदि जायो मिन्थिखायोआनो जेबो नंला दे बाजैयाबो खस्थ' जायोना आं एसे एनै खामानि मावनानै फैसाखौ फाथायहरबाय थानोसै न'आव बिदिनो खालामसै आं ओजोंहाय खामानियाबो गाज्रिद्राय नङा बायदि मोनदां फटक देखायनायावथ' मोजांखौनो नुदों नानियाथ' पिकनिक जाहैनाया माला फैगोन आरो बहा जाहैदों खोन्थायाखै मोजांखौनो लोगोफोरजों थांसै होननानैल' ओंखारलांबायसै गथ'आ जेबो सिरियास लाखाया दा आरोबा मा होनोमोनलाय पिकनिकानो जोबनो रोंला बेना थांनायनि सिगां जेबो गोनो गोथोथ' गैला कनफार्म खालामखाबाय आं गोसोआबो माइनाबो नङाबा सोर जाहोगोन जोंखौ एसे एनै जोंथ' गुजारा जानो हायाना सोलिनो हाया बेखायनो बेखौनो फाइनाल खालामबाय आं थांनायखौनो मा जायो जागोन आरो नुलांगोन ना जेबोथ' इदि गाज्रि जानाय नङा दां माथो गुबुनाबोथ' मावदोंना आरो मेहेरजोंबो मोजां रायलायफिनसैदां जेबो प्रब्लेमथ' गैला बायदि मोनबाय आङो माने दा आंबो बारा जेबो मोनला आगोलावसो एसे दुखु मोननानै बोरैबा लाजिनायबो मोनदोंमोन नाथाय दा एसे साबसिन मोनबाय आङो मारगौ मेहेराबो गोसोनि गाज्रि नङा नंनायालाय थेवबो रायलायनो एसे बोरैबा मोनबावो आरो दाबो फिसानो बैसोआ बेनाबो जिउ जारिमिना बोरैबा दुखुनांथावथारना उन्दै बैसोआव हाबा लानानै दा आरो थाबैनो जिउआबो गोमाबायबा बिसिना टेनसनाव थायोदां बिसोरा बेहायनो आंहाबो मेन प्रब्लेमानो जाहैबाय बिनि हिनजावनि महरा आंनि बायदिसो नालाय
एखनबा इदिनो प्रब्लेम जायो खोमादां इसोराबा मा सानखो बिनि जिउखौ आसखान्दा खालामबाय आरो आंखौबा मानो बिनि हिन्जावनि बायदि महर हरखो ना आंनि महर बायदि बिनि हिन्जावखौ खालामखो बुजि मोनला बुहुमावदि सासे बायदियैनो सानैबो थानो हायो आं फिल्मफोरावसो नुयोमोन दे फिल्मावथ' गासिबो पसिबल जोबखाना रियेल लाइफआवबो नुबायलै माबायदि जामारखायोना मानसिनि लाइफआ अखाफोर निउ इयारआ बोरै थांगोन ससेखिनियाथ' मोजां ससेखिनिया गाज्रि ना आरो ससेखिनिखौ हान्थिबावनोसै मोजां जायो गाज्रि जायो मिथिला बेगखौ पेकिं खालामखानोसै थानाय थानायखौबो फ्रि होनखादोंबा आब'मोना मोजाङानोलै बिसोर जा मोजां रायलायखायो गाज्रिथ' नंखायाखै माब्लाबाबो गाज्रि खामानिबाथ' आंबो थांखायामोन ना दाथ' आब'मोनाबो बुंबायानो आरो बिदि अफाराबो फैबाय थायाना मोजां खामानि फैसा थाखायाबो एसे मोजाङैनो मोनगोन आंनिनो मोजां जागोन ना मोजां जाफ्रांबाथ' सोलिबा खामानिया आयौ मा सेंग्रामोनहाय बियो मा मुं होनदोंमोन सेंग्रानाबा गोजौ गिदिर एसेबां हेन्डसाम आखाइनिफ्राय बोरै थांनो होनो दे बेखौथ' आङो जेरैखि जायाबाबो आंनि बोराइ खालामथारसिगोनहाय आखाइनिफ्राय बारग'होखाला आङो हाब आबै जोंनाव फैनायालाय मा सानाबबाय थाखो नोंलाय जाम्बा गथ' मा बिबै बिबै आबै आबै होनबाय थायो आबै नालाय आबै होनाबा माथो नोंखौलाय हो आबै गावहा आंनि आबै जानानै आबै गाबज्रियाबा होद जाम्बा आं एसेबां बुरियाखैथ' आबौ जियानो जा नों आंखौ मानसिनि सिगां सिगां आबै दालिंथार दे मानोब्रा ओमफ्रायथ' जा गोबावनि उनाव नों दिनैसो आलासि जाफैबाय जोंनाव औ आरोथ' साननै सानथामसो थालांखासिगोन आङो होद आबै होमबालाय हरलायबाय थाजादो आइयाथ' बिबाय आं हराखै बेखायनो नोंनाव दंबा हरलाय नोंनोबो लाबोफागोन आं मेथाइखौ गोथाव गोथाव लाबोयोथ' दादिया नोंगौ नाथाय आबौ मोनसे खोथा बै दालाय नोंसिनि लामायाव जे हाबजेनबा मोनसे न' मोना होमबा बिस्रा सोर सोर दंहाय माने नों खिन्थाबा आबौ आं नोंनो फैसाखौ 100खौनो हरगोन सोरखौ होनदोंलै हाबजेननायावथ' आदा सानमोननि न'सो दां आंथ' मोनथिला जायखिया बेहाय जे सासे दङ ना मा जायो नों आदा होनदों बेनो जागोन खोमादां साबेसे दंथाय बिस्रा न'खराव आबौ नों माने बुंनो हागोनदां सिनायगोनदां मानो सिनाया जानो खानाया बेना ओरै थिया थिया जाथि जाथि जारोम जारोमलाय नों मा होनना लिङो बेखौलाय माने बिस्रानि न'खरनि ना मा बा फिसाला जायो खोमाने आबौ आया आबै नोंलाय मानो सोंबाय थादों ओमफ्राय जोंहाथ' बिस्राजों बारा बिदि आलासि जाया ओरैनो गामिनिसो जायोना औ नङा बिदिनो बुंदों आं दहाय लोगो मोनदोंमोनहां खानाय थिया थिया गोजौ गिदिर गुफुर जाथि माने खानायाबो जारोम जारोम गोजा गोजा होमबा सोरखौ होनदों आदा मेहेरसो दां मेहेर जागोनदांहाय आबौ मेहेर ना औ हायना मुलि होनानैबाबो नोंखौ आङो मेहेर ना जेयानो जा आंनि बोराइ खालामथारगोन हाबा जाथारगोनहां नोंजों आं बिबै जामालाय मा जादों दाबो आं एसेबां बुरियाखैना गेजेरखौनो नाङाखै आंथ' फाग्लि बायदिसो मोनलायबाय गोसोखौनो बेखौ नुनानै ओरैबायदि मानसिया साइसना आरो गार्लफ्रेन्ड थाबाबो गारहोनानै आं लागोनहाय बिखौ आंथ' जेबो मोनथिखाला आं बिनि उन उन खारफाखासिगोन गैयालै आब' थांनायानो जायासै माबा लोगोफोरा सासे फैयो जाबाय ओमफ्राय उनावहाय एकदमबारे थांनो लागियावसो थाङा होनबायना फैसानि ओरैनो प्रब्लेम खामोन गैया थांनाय जायासै आरो होमबालाय खाथिफ्रावनो जाबा माथो जायोमोन दे न'नि बिलाइ फोथार दङ दुब्लि दङ जेरावबो थांदों आइ फुवालियाव बेहायसो थांदों दे मोजां आरो ओमफ्राय आब' गुमियालाय माला फैगोन नोंसोरहाथ' थांनायानो जायासै न' मा आरो बेरायनो नोंबोआलाय माला मोजां साथे मथन बेरायनो मोनो गैया जेबो जेरावबो थांनाय ओरैनो बाजैमोनजों न' खाथिनि आब'मोनजों रंजानायसै आरो बेखौनो मेगन सानांगौथा नुवाखै माबायदि एरना हरदो औलै आब' दाथ' नों दस्रायाव गुमिया जाबाय दाबसेयाव बोरै आरो टेनसन जाखायोना माब्लाबा बेहायनो बिदि बुंहरबावबा गुमिया रागा जोंहरबा बेहाबोथ' खोन्थाहरबा एसे बोरैबा नांगोन ना बेखायनो गाज्रि मोनलाय लांबाय बे नोंखौ रायहरबाय एरना हरग्रायाबो हरबाय नालाय औहाय आंना एसेबां गाज्रि गोसोबो नङामोन नाथाय गथ'आलाय बहा मानिनो गावनो खोथाखौनो मानिखाया नालाय बिमाखौसो गाज्रि नङो आरो गाज्रिबो बयनिबो नोजोरावबो खालामनो सानोना औहाय मोजां मिलिनानै थाबानो जायोमोन न' आब' नानि ओमफ्राय नोंहालाय मा सोरबा बयफ्रेन्ड दङ ना माथो ना सिंगेल थ' आब' आं बयफ्रेन्डखौनो माने लानोसो बोरैबा मोनो दाना लानायालाय लानो सानो माब्लाबा दे ओमफ्राय दाबो फिक्स गैथ'आ इदि रावबो एकदम रियेल लाइफ टाइमनि इदि जाथ'वाखै गिलाय लाङोहां बाराखौबा
जाम्बि बैसोआबो नेबाय थाया लानांगौ माने थाबैनो लानांगौ ओरैनो माने एसे बैसोआव थांबाथाय आरो बखियो नालाय मानसिफोराबो बेखायनो थाब थाब मोजां नखरखौ नायनानै सेंग्रा मोजां नायनानै थांनायाबो मोजांहाय गाहाम नाथाय नों बायदि खुरिया माने नोंनि बिजा बावलायलांबायसोहाय मा होननो सानदों आब' माने आं बुंदों आरो जाम्बि एसे मोजां नखरनि सेंग्राखौ नायनानै थाब थांदो नोंबो नों गुमै बायदि खुरियाखौल' लायाबानो जाबाय दे मोजां नखरखौ नायनानै न' बांफोरखौ नायनानै एसे गोसो मिलायनाय हौवा मोनबानो थांदो आरो माथो बेयावलाय आरो नेला नेलि बेलाय ओइ आब' आं दानो हाबा जानोबो बाथ'दोंना बेखायनोसो आङो दाबो फिक्स लाथ'खायाखै नङाबालाय आंखौबो प्रप'ज खालामग्रा मेरला जाम्बिलाय दे गैया आंहाथ' नै बुरै बिखुनजो बेमारि बिखुनजो है माबा मोनसे सानबा माबा मोनसे जाना थायोना नायनांगौ आरो बेखौनो बिसोरजोंनो दिन थांसै गथ'फोरजों दिन थांसै नोंबोनाथ' जिन्दगिया बुरबाद जाबाय एकदम बुरबादखौनो सानना लाबाय आंबो फस्थायबाबो दा बहा जियानो जा बेजोंनो संसार जानो होनना फैबाय नालाय संसारथ' जाखानांसिगोन ले आब' दे रायजाबाबो होनजाबाबो मोजांबाबो गाज्रिबाबो गुमैजोंनो मोजां संसार जालांदो आरो गथ'फोरजों दालाय नानि मोनाबो बाबु मोनाबो देरबायना जा गुसुखा बाहेरायाव आंखौ न'आवनो उन्दुनो होआसै आइया दिनै एफा गुसुआव बारबो बारबावदोंसो अखा हाबावबा आं मा जागोन आफा नों माला सफैगोन आइया आंखौ गलियावसो फुथुदों नोंसोरबोथ' जा गोजाङो खोमा न' बिसोरा जुनारफोराबो गोजाङोदां आंबा एथ' गुसु मोनदों कम्बल गांसे लाबाबो नोंसोरथ' जा अन्थाव बाथाव थायो दिनै आंबो नोंसोरजों थानो गोनां जाबाय आइया आंखौ नोंसोरजोंसो दोनदों आबैया मोजांबाबो जागौमोन नाथाय आबैया आथिङानो आमि जानानै थाबाय आइखौ मोजां साननानै आइनि अननायखौ मोनगोन साननासो लाखिदोंमोन आं नाथाय आइया जानो हागौ आंखौ दाबो अनानै खोमादां नङाबा मानो आंखौ बिब्दि खालामबाय थायो खालि पिंकि आरो सोमलाखौल' बांसिन अनो खोमा आइया आंखौ मानो अना मानो आंथ' आगैखौबो मोजां मोनो ओमफ्राय आइखौबो मोजां मोनो आंखौ खामानि थिनबाबोथ' मावोना आं आफानोथ' खिन्थाखायाखैनोमोन आं थेवबो आंखौसो बुंबाय बिबासो खिन्थादों जा गुसु जाबाय आं न'आव थांबा आइया आंखौ बुगोनसो दां आं आबैमोननावसो थांनो लुगैबाय आइया आंखौ एसेबो अना आफा आंखौ अना आं लोमजागोनसो दां बिदि गुसुआव थाबा मा होनदों नों आंखौ नेबाय थादोंमोन औ नेदोंमोनथ' आरो माने नोंखौ फैसिगोनदां साननानै दंबाय थाखायोमोन आङो दसे नेनोसैलां होननानै माबालै मा होनोमोनलाय बै बाजैनो दख'ना दानो हरदोंमोन नालाय बेखौनो एसे मोनाबाबो दाबोबायलै हाब मोनाबानि दायो आरो हायोलै जोंना जाजेबो जेरैबो सोलाबलायाबो ना माब्लाबा बेखायनो मोनाबाबो सानबाबो दायोलै थाब हाथोंसैल' होननानै वाव होमबा दख'नानि बिजनेसबो खालामसिगोन नामा खालामबाथ' खालामजायोमोनलै लक्ष्मण बाराबा नोंनो लादोना गार्लफ्रेन्डनो हिनजावनि थाखाय बुकिं खालामना लाखादो नङाबा हाखांबाथाय डाइरेक्ट जोबखागोनसो बिखानाय दङ ना अ गार्लफ्रेन्ड थानायमोनबाथ' लाजागौमोनलै थुनथुलि नाथाय प्रब्लेमा बेसो आंहा रावबो गार्लफ्रेन्ड गैयाना मानो गैया जानो दे लानांसिगौ ओमफ्राय नोङो मालाथो लाबावगोन गोसथोदो जाम्बा सोरखौबा नङा सोरखौबा थोद गोसथोनायाबो बिदि गोसथो जालाबायो नामा बोरैबा साननो गोनां जायोलै फिउचारावबो मा जाहैगोन उनावबो मा जाहैगोन बेखायनो आं बारा ध्यान होथ'वाखै बेफोरखौ गार्लफ्रेन्ड ओमफ्राय हिनजावखौ नोंहालाय मालाय आरो मानो नागिरलायनो नोंखौनो खुद माब्लाबा सौरावगोन बियो मानसियाबोथ' नों आरो आंथ' नोंखौ आगोल मोदला होनोमोन नाथाय एसेबांबो मोदला नङा दे महरा गैया नङा दङ बेखायनो दे सिन्था खालामना सौरागोन मालाबा सिख्ला मोजांजों सिख्ला मोजांजों एस गोदोथ' नोंसो आंनि क्राशमोन ओमफ्राय नोंलाय थुनथुलि फिउचारखौ माबा सानबावबाय सानाथ' बेजोंथ' जेबो लेनदेन गैलाबा नै मोजां बाथ्रा रायलायबा मानो बेखौ रायखांलायखो लक्ष्मण सुनिबानि मानसिखौ रायखांना लाब गैयाना आरो बिनि जिन्दगियाव आङो जेबो भेलु गैखाया भेलु दोना बे आंखो बेखायनो आंलाय मानो बेखौ भेलु दोननोलै आंखौ जेबो केयारखौनो खालामा इयो थेवबो होनबाय आङो जाम्बालै ना मानसियानो एसे टेनसन लानालै थुनथुलि बेफोरखौलाय आरो मा अब्लाबो गोसोआ माब्लाबा नोंखौ सानबा एसे बोरैबा नाङो आरो आंबो मा गोसोआ बोरैबा नाङो नाथाय मा
बोरैबा माने गाज्रि मोननाय फैयोलै नोंबो गगा मोनसोदों नामालै लक्ष्मण हो निउ इयारानो जोबाखैदां गावना बेखायनो थिगसे नोङो बेरायनानै दा गगा मोनलाबायबाय गुसु बोथोरना आरो दासान्दि एसे बाइक सालायबाय थानाय जादों मोनाबो दखाननि माल लायलाय मालाय आरो खामानि दोङो लोगोफोरजों एसे थाङो बेफोरावनो थांलाय फैलाय खालामनायानो जायोलै बोरैबा बोथोरा गुसुना गुसुजों जाबजों बिदिनो जालांबाय आरो ओमफ्राय नोङो जेनेबा दासो सफैनानै मा जाबावगोन दे जोंहानाव दाथ' आइयाबो उन्दुबायानो जेबो नङा दखान फैनायाव लेट जानायखायसो दसे हाबलांसैलां होननानै हाबफैबाय आं मागोबो गैला नै मागोनिबो जगार खालामगासिनो मालाय आइया जोंना मागोनिनो माबा माबि बायनो थिनहरदोंमोन नालाय माइब्रा माइरं माबा माबि लक्ष्मण मागोआव फैया मानो जोंनाव फै दे आङो नालेंखर लारु बानायगोन फिथा सावगोन ओमफ्राय एन्थाब बायदिसिनालै लादु माबा सिबिंनि लादु माबा मुरि लादु सब बानायजोबगोन नों फै दे सम मिलायबाथ' फैनोसै जोंनाबो आइया बानायगोन होनदोंमोन नाथाय हारसिंना हास्लाबा दाबा गावमा सानै एसे बानाया बे होमबाबो दे मोजाङानो नाथाय माब्लाबा लक्ष्मण नोंनि आइया मोनथिबा आंखो नों जोंनाव फैबाय थायो गोदो माबानिया जाथाय जानाया खम गाज्रि मोनना दं बेना नोंसिनि आन्थिया बेफोरखौनो गोसोआव लाबाय थायो नालै माथो जानोखाय जाथायालाय बयजोंबो माब्लाबा जाफ्राङो आरो इदि थेवबो गाज्रि मोनहाबनानै थानाया गाज्रिसिन ना आंनि आइया बिदिद्राय नङादां थेवबो नोंखौ मिन्थिबोला रायगोनदां न' आंजों माने रायलायो जोंनाव फैयो होनबोला रायालै मा रायलाबायनो रा आं दोङो ना राया अर सायनानै थांसै नोंसिनाव दिनै नंगौ नामा दे अराथ' नै जोंगासिनो खामालाय औ थुनथुलि ओमफ्राय आखाया बिराद सुहाबथारबायमोनलै बाइक सालायनाया होद नोंसिनाव दसे अर सायलांसै होनना नोंसिना अरबो सायखायो नालाय थेख्लाया स्टेटास होबाय थायो मालाय थेख्लायालाय थेख्लाखासै बिदिनो बेना